मामुलि बेयो मामुलि दा बेखौथ' हेल' लोगोफोर खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ'आव बरायलायबाय लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि गेजेराव माखासे दुखुनांथावबो आरो एसे सोमोनांथावबो जाथायनि सायाव बाथ्रा सावरायनो बा भिडिअ'खौ शेयार खालामनो थाखाय भिडिअ'खौ लाबोनाय जालायबाय लोगोफोर नोंथांमोना जानांगौ फेसबुकआव माखासे भाइराल जानाय नुदों सानै हौवासा बा हिन्जावसा आरो सानै सेंग्रा सिख्लाया माइआव सारग्रा मुलि एम्फौनि थाखाय सारग्रा मुलिखौ सानैबो लोंनानै लामा गेजेराव बा बबेबा खनायाव माने सानैजों लुथुर फुथुर जानाय नोंथांमोना नुदोंबो जानांगौ बा सोरबा नुवाखैब्ला आं नोंथांमोननो ससे दिन्थिगोन आरो बांद्राय गोलाव दिन्थिनो हाया लोगोफोर ओरैबायदि माने बे जाथाया दुखुनांथावना जादों जे बेवहाय माखासे सेंग्राफ्राबो बा बर' सेंग्राफ्राबो थांनानै बिथांमोननि जे जानाय जाथायखौ नुहैदों दा नुनायाव बिथांमोनखौ भिडिअ खालामदों भिडिअ खालामनानै दा बिथांमोनखौ माने गोबां बुंदों जेनेबा माबोरै लोंनाय जाखो बिदि मानो लोंनांगौ जाखो दा बिथांमोनखौ इसेबां गोबाव खालामालासिनो जुदि थाबनो बिसोरो माबा मोनसे डक्टरनि बा एम्बुलेन्स लिंहरनायनि राहा खालामनायब्ला बिथांमोना एसे मोजां जागौ रेकर्डखौल' दोन मामुलि बेयो मामुलि दा बेखौथ' डाइरेक्ट सानैबो लोंदों खोमा हनै आग्लाय अबेनिलाय मानसिफ्रा टिउसनाव थाङोमोन नामा हमना लाखिथ'लाय आं मबाइलखौ लानानै जायगानि नाङा बरनाम जागोन जायगायासो बरनाम जागोन दहाय रेपर्टखौल' ला नोङो रेपर्टखौल' ला मुकेश मानसिफोरखौ हरना दै गैलालै लोगोफोर दे दानि हिन्जावसा आरो हौवासा बा सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोफोरखौ मानो इसेबां हगारसारो दा मानि थाखाय गोरोन्थि जादों दा बिथांमोना जानांगौ गोसोथोलायदोंमोन खोमा गोसोथोलायनायाव बा बिथांमोननि न'खरनिफ्राय हेंथा मोनदोंमोन बा बिथांमोनखौ माबा मोनसे खालामदोंमोन खोमा बिनि थाखाय बिसोरो बोराबनानै जुदि जों थांना थानानै मुलाम्फायानो गैयाब्ला जों थांना थानायनि मा लाब ओंखायनो मुलिखौनो लोंनानै थैसै होननानै बिसोरो मोनसे थांखि लादोंमोन खोमा दा बिमायाबो हिन्जावसानि बिमायाबो जानांगौ बिथांमोनखौ सैया जोंनियाबो हौवासानियाबो सैया बेफोरबायदि जाहोननि थाखाय बिथांमोना बेफोरबायदि जाथायखौ खालामदोंमोन जानांगौ दा जायफोरा नुदोंमोन बिथांमोनखौ बासायनायनि सेस्था खालामनांगौमोन आरोना लोगोफोर दुखुनांथावना जाथाया आं नोंथांमोननो ससे क्लिपखौ दिन्थिदों बेहाय नोंथांमोना मा सान्दों कमेन्ट खालामनानै फोरमाय लोगोफोर जुदि नोंथांमोननि गेजेरावबो बा आं नोंनि गेजेरावबो जुदि बेफोरबायदि जाथाया जायोब्ला बेखौ बासायनो सोर बासायगोन माने दानि मुगायाव बेफोरबायदि थाब बासायग्रा बा थाब रैखा खालामनाय माबा मोनसे राहा खालामनायनि साननाया माने थाबनो फैया मानसिनि गोसोआव माने बेलेग साननायासो थाब फैग्रोयो आरो जाथों माथों दासो मोन्दों बेटिफोर बेफोरबायदि माने बेलेग साननायासो थाब फैग्रोयो आरो माने मोजां बाथ्राया मालाबाबो सिगां जाखाया मानसिनि साननायाव बेखायनो मोजांखौबो लोगोसे सम लांफाबाय थानांगौ गाज्रियाथ' थाखायो मानसिनि गेजेराव बे गाज्रि साननायाथ' जेब्लायबो थाखायोनोसै गाज्रि साननायजों लोगोसे मोजांखौबो अराय सम सानफालांबाय थानांगौ आरो लोगोफोर आं बेखौनो नोंथांमोननो दिनै बे आपडेटनि सायाव शेयार खालामबाय भिडिअखौ लोगोफोर जोंनि सेंग्रा सिख्लाफोर बर' सेंग्रा सिख्लाफोरा बेफोरबायदि बांद्राय जाथोंसै एसे गावनि गोसोफोरखौबो हमथादो आरो न'खरनिफ्राबो एसे नोजोर होथोंसै आरोना लोगोफोर दा लोगोफोर माथो बुंबावनो मुगायानो बेफोरबायदि जालांबाय नालाय ओंखायनो एसे गोसोफोरखौ हमथानोनो सोलोंदो आरो लोगोफोर बेनोसैमोन आं बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामनो थाखाय आपडेटखौ होबाय लोगोफोर नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै इन्टारेस्ट नांबायब्ला अननानै खनसे लाइक खालामदो आरो कमेन्ट शेयार खालामदो लोगोफोर उननि भिडिअआव लोगो मोनसिगोन टाटा बाय बाय।